हेलौ खुलुमबाय लोगोफोर आसा खालायो नोंथांमोना बयबो मोजाङै दं होननानै आं दिनै लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे खोथा सावरायनो होननानैसो फैदोंमोन लोगोफोर दाखालिनिफ्रायनो आङो भिडिअफोरखौ मोजाङै एंगारनो हायाखै माने मा बुंनो लोगोफोर जाय एप्सजों जोंफोर माने कार्टुनखौ बानायो आरो बे कार्टुनखौ बानायो बे एप्सआ बिराद प्रब्लेम जागासिनो नांगौ बायदि केरेक्टारफोरखौ लाबोनोनो हायाखै दा आङो हाबिलामोनखौबो लाबोनोनो हायाखै बे माबायाव स्ट'रियाव माने केरेक्टार गैयिनि थाखायनो आरो दाखालिफोर भिडिअ होनो हायैया बेनि थाखायनो होनो हायाखैमोन माने केरेक्टारफोरानो फैयाखैमोन बेनिफ्राय बे साननै बे मोनफा मोननै केरेक्टारा फैदों आरो नाथाय माने रनि हाबिला अख्रां गोबां आरो केरेक्टार दङ बिसोर माने फैयाखै बेबायदि प्रब्लेमा आंनियावल'सो जादों ना मायो मिथिला आरो लोगोफोर बिराद टेनसन जानानै दङ आङो माने स्ट'रिफोरखौ नांगौ बायदि आङो होनो हायाखै दिहुननो हायाखै प्रब्लेम जागासिनो भिडिअखौ क्रिएट खालामनायाव भिडिअ बानायनायाव माने फैसाथ' होदोंआनो फैसायाबो दानलांदों फैसा होबाबो माने बे कार्टुननि जाय माने गावबागाव आखलफोरखौ लायोना कार्टुननि केरेक्टारफोरखौ बेफोरखौ लानो हायाखै आङो फैसा होबाबो लानो हायाखै बिराद प्रब्लेम जादों लोगोफोर इसिबां गोबाव जाबाय आं बे गोरोन्थि सिजनखौ लाबोनाया माने गिबिनिफ्रायनो आं जागायजेननायनिफ्रायनो नोंथांमोना आंखौ गोबां अनसायबोदों बे भिडिअआव गोबाङानो स्ट'रिखौ मोजां मोननानै भिडिअखौ मोजां मोननानै नायबोगासिनोमोन बयबो हेल्प खालायदों आंखौ नायनानै अनसायबोगासिनो आंखौ अनबोगासिनो गिबिनिफ्रायनो दिनैसिमबो नाथाय बे साननैसो आं केरेक्टारनि थाखायनो आङो स्ट'रिखौ मोजाङै लाबोनो हायाखै देखायनो हायाखै बेनिखायनो भिउफोराबो एसे खम जागासिनो आंना मा खालायनो लोगोफोर आं हमनानै मोनाखै दा भिडिअखौ नांगौ बायदि होनो हायैनि थाखायनो बिराद प्रब्लेम मोनगासिनो आङो स्ट'रिफोरखौ आं नांगौ बायदि देखायनो हायाखै दा माब्लासिमबा बेबायदि थाबाय थागोन माब्ला हामगोन मोनथिला आरो लोगोफोर गोबां स्ट'रि दिहुननो दंबावोमोन गोबां स्ट'रि देखायनो लाबोनो दंबावोमोन नोंथांमोननि सिगाङाव नाथाय दा खोथाया प्रब्लेमानो जाबाय आं स्ट'रिफोरखौ लाबोनो हाबावगोन ना हाबावला बे केरेक्टारफोरा फैबावगोन ना फैबावला माने हास'खन्दासो जासिगोन नामा स्ट'रियानो टेनसन जागासिनो लोगोफोर आङो नाथाय लोगोफोर दा थेवबो आङो बानायगासिनो जा साफा सानै केरेक्टार दङ बिसोरखौनो एसे स्ट'रिफोरखौ बानायनानै आं बानायगासिनो नाथाय नांगौ बायदि आङो स्ट'रिखौ लाबोनो हायाखै आरो लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननाङा आं हागौमानि नाजाबाय थागोन लाबोनो नाजाबाय थागोन दा लोगोफोर नोंथांमोना आं नांगौ बायदिबो होनो हायाखै नालाय दा बेफोरखौनो बानायनानै दोनसाबबाय आङो बेफोरखौनो नायलांदो लोगोफोर नोंथांमोना मा जाबावगोन लोगोफोर मिथिला बेनिखायनो लोगोफोर आं सानदों गुबुन मोनसे चेनेल माने दिहुनबावनोसै होननानै आं जेब्ला चेनेलखौ दिहुनो आरो नोंथांमोननो खिन्थागोन आरो ना दे होमबालाय लोगोफोर थांथ'लायनोसै दा जेखिनिखौ आं बानायनो हादों बेखौनो बानायबाय नोंथांमोना नायसाबदो आरो बेफोरखौनो दे होमबा लोगोफोर दे थाथ'दो थांसै बाय बाय लास्टिं सिंनो दुखु मोनबायलाय आं लाजिबाय बेबायदि गोलैबाय आरो मानसिया आंलाय इजियावनो गाखोदोंमोन माथो माबोरै फिस्लायनानै गोग्लैखौ थै बयबो मिनिदों लाजिनाय मोनबायलां बे दिरुङाव गाखोनायखौनो हायासैना आंबो इसिबां टाफ टाफ दंबावोसो आरो आंलाय माथो इसिबां साहस खालामनानैनो हागोन साननानै थांथारदोंमोन आरो हादोंमोनानो गाखोबायमोनानो आङो बयनिख्रुइबो सिगाङाव आंनो थांदोंमोन माबोरै फिस्लायनानै गोग्लैखोथाय लासिं सिंनो थै जेबो नङा दे बेफोरलाय ट्रेनिंनि मोनफा मोनफा पार्टखा सोरबा गोग्लैगोन सोरबा हानाय नङा बेबायदि होननानैथ' फेल जानानै थायाना बयबो हागोन सानसे रावबो मास्टार गैया दे बेफोरनि बयबोलाय बेबायदि जाखायो सोरथो गिबि गिबियावनो बेबायदि हायैखाय बयबो जाखायो बेबायदि लासै लासैसो पारफेक्ट जालांगोन गासिबो खामानियावनो थेवबो माब्रैबा लाजिथावथाव मोनदों आरो आंल'सो गोग्लैदोंना मालायफोरा मालाय गोग्लैयाखै दोखो दोखो रायजाबायबो मिनिजाबायबो आंबो गावनो माबा मिनिनोबो ओंखारदोंमोन गथ' गोरलैफोर बायदिनो जेयाव गाखोनानै लुद्रा फुद्रा गोलैना माबोरैबा इन्टारेस्टबो मोनो नारखोनो फन खालायना खिन्थामोन र' इन्टारेस्ट मोनगोन बियो आंखौ जे सानिफ्राय गोग्लैदों होननानै मोनथिब्ला दोखो दोखो मिनिखागोन बियो फाग्लाया फन खालायनो र' बिखौ मा खालायनोथाय जेबो मोनजासैबो बियानिया दावदैल'सो जाबाय हर थाथारदो दिनै दावदैदोसो जाहोनाय बायदि जाबाय बियानिखौ थालांदो बियानि दिनै औवायै थालांदो फैथारानो माथो थालां दिनै सानसेखौ दे थागोन दे होमबालाय थायाबा फैखायानो बोरायबाय बुरैबाय जोंफोरबो नङा होमबा माला मा जायो बेरायना लानांगौ बियानि बेथ' नंगौ र' आंखौसो बुंदों जोंहानावबा हले आगानखौनो होया जोंहानावबा थाङानो थांगोनहाय बियानि थांगोन नाय लामायाव बै माबाखौ लोगो मोन्दोंमोनहाय खोन्थानोसो बावदों आं गालिखौ बेसेबा नांलायबाय लामायावनो दखान गेजेरावनो बे बिहामजो गिदिरा नोंसाना खारलांनाया आहा मा होनना आंज्लायनाय बिलाय बिनोसै बेनालाय खुगायानो गाज्रिथार मालायखौल' दाय होनो मालायखौल' दायनिगिरि सानो
बिदिनो माबा माबि बखिलाबायदों जानला मोनला थैनो रोङाखै दाबो माबायाखै होननानै जानला मोनला बखिलाबायदों बेबायदिनो आंखौ मालाय थैगोननो आं थैबा मालाय खासाव अमा होगोननो बेबायदि होननानै मिनिग्लाग्लाबदों माबा फाग्लिफोरबायदिनो फाग्लिसो जाबाय नामा मानसिया ओइ बियानि बेफोर हिनजावखौ बेफोर मानसिनि खोथाफोरखौ टेनसन लानाङाहाय बे मानसिया मोजां नंखायामोन नोंसानो मोजां जादों बेयो ओंखारलांनायानो मोजां जादों नङाबा नोंसा न'खरा न'खर जाना थानाय नङामोन मोजाङानो जाथारदों बेयो मानसिनि आखला मोजां नंखाया बेना औ बेलाय नंनायालाय नंगौ र' मानसियानो माबोरै मामोन दे थां बिहामजो गयफोरा लायदो औ र' गय गोथां जानो ना माबाखौ जानो आयै गय बोरायखौ बोरायखौनो लाबोहाय गय बोरायखौसो मोदोमनाय मोनो आङो गय बोरायखौनो लाबो औ सुनि बुरजा होना लाबो दे नै आब' खोथाफोरखौ मोजाङै सानना नाय दानाबा फिसाज्लाफोरा नै बिहामजोफोरखौसो हौवासो लाबोखायो उनाव आरो बर' हारिनि लाबालासिनो गुबुन हारिनि हारसा बांगालि सोरबा गैया मुस्लिम बेफोरखौ लाबोलासो गम मोनगोन नोङो दानो हाबानि बाथ्रा सानथ'वाखैमोन आङो आया मा दानो बेलाय बे समावबो हाबा खालायखायो माथो आरे मानसिफोरा 20 बोसोरनि उनावनो हाबा खालायनो हायो नोंहालाय थाखा दङ फैसा दङ माथो प्रब्लेम आया मोजां न'खर मोननायखायसो बुंदों आङो मिथिबाय बिफाया डाक्टर बिमाया डाक्टर माने खानदानानो डाक्टर बिदायाबो डाक्टर गाहाबो डाक्टर फरायगासिनो बेफोरबायदि सिख्लालाय अबाव मोनबावनो आरो नै जोंफोरनालाय बर' न'खरालाय अबावथ' एसेबां मोजां खानदानि न'खर जेनेबा डाक्टारनि बेबायदि खानदानानो डाक्टार गोजा बेबायदि न'खर मोनगोन नोङो बर' हारियाव गैयानो जोंफोरना बेबायदि गिदिर गिदिर न'खर मानसि फरायनाय मालाय थायानो बेबायदि जायगायाव थायानो मालाय जोंफोरना ओरैनोबाबो बर' हारियाव खमखा बेबायदि डाक्टार माक्टारफोरा दा मोनदों नों दानोसो नाजानांगौ बिहामजो बेथ' नंगौ र' नाथाय रनिया दानो हाबा खालायनाय नङा बायदि मोनदों आं आयौ होमबालाय देनां बे मालाय हारिनि बिहामजो लाबोबाथाय खुगासिनो नायबाय थाबानो जाबाय नङाहाय मैना बेबायदि नङा र' मोजां खाबुखौ लानो रोङाखै बेबायदि मानसि बर' हारियाव मोनाथां मालाय जाथिनि बिहामजोफोरखौ लाबोबालाय बेबायदि मोनगोन आरो धोनि मानसि जोंफोरनालाय एथ' मोजां खानदानि बर' हारियाव मोनानो देनाय आं रनिनाव सोंनो नायगोन आं दानो हाबानि खोथा सानथ'वाखैबो नालाय आरो बिखौ गुवाहाटियावसो एंगारहरनो नागिरदों बै ब्रान्सनि खामानियाव बेफोर हाबा साबानि माबाफोरखौ दानो लाथ'नो गोसो गैया आया एंगारहरबाय आरो बिहामजोआबो थांफागोन गुवाहाटियावनो थाथो बिसोरा ओरैनोबाबोलाय नोंहालाय फिसाला सानैखा माथो टेनसन गैयाहाय टेनसन गैया मोजां न'खरनि बेखायसो बुंदों आं लाबोदो बेखौनो डाक्टार बिहामजो बेबायदि मोजां सिख्लाखौ नागिरखादोंमोन र' आङो गोरों गोरा मानोना रनिया बारा मानसिया फरायनोबो थिग नङा खर' मेलेमफोराबो बारा एसे रोंबाङा मोजांबो नङा गोरोंबो नङा बेबायदि गोरों सिख्लाखौनो नागिरखादोंमोन र' आङो होमबालाय लाबोदो बेखौनो बिहामजो लाबोदो बे डाक्टार फरायनायखौनो आङो उनाव खबर होगोन दे मैना नोंनो बारा गोबाव खालामनाङाहाय बेफोर खोथायाव मोजां न'खर मोननो नागिरखाया औ बेनिफ्राय सिख्लायालाय डाक्टार फरायनाया जोबसिगोन नामा बिसालाय मानोथो हाबा हरनो हाखु दाखु जादों हाखु दाखु दङहाय आंसो सोंदों माने बिस्राबो हरगोनबो जानो हानाय आरो खेबसे रायज्लायदोंमोन आंजों थारमाने बिदायाबो एसे बैसो जाबाय नालाय बिनानावखौ हरग्रोनो नागिरदों बिदायाबो हाबा जायाखै डाक्टार बेनिफ्राय बिनानावाबो दायो डाक्टार फरायनानै थारमाने जोब्बायानो जोबसिगोन माने हरगोन आरो बिनानावखौ हरग्रोनो मोनबासो गावहा हाबा खालायगोननो बिदाया बैसो जानाय होमबालाय सिख्लायालाय बेसेथ' बैसोनि सिख्लाया बारा बैसो जायाखैहाय 26फोर जादों नामाथाय 25 26 बिदायालाय गिदिरनो गेप्स जादोंमोननो जेनेबा बिदाया गिदिर आरो बैसोआव 8 बोसोरसो गिदिर जागोननो ए सिख्लायालाय मोजांमोन डाक्टारमोनबालाय है दानो हाबा होनो गोसो गैयाहाय आं फिसाज्लाखौ है बादो बेफोरखौ दानो हाबा होनाय माबा होनाय दानो फिसाज्लानि बिहामजो लाबो आं एसेबां थाबनो बिखुनजो जानो गोसो गैया आं बेसेबा दावराव दावसि थाथो दानो फिसालानो हिनजाव लाबो आं बोरायना लाबोथो दानो बिहामजो लाबोगोन दानो गथ' गथाय जागोन नांलाय खमलाय आरो ओरैनो मानसिया गादुराखा हिनजाव मोनब्ला बे हिनजावनि खिबु उनावसो खारथिंबाय थागोन खोमा बे खामानि मावनाय नङा गादुरा दासो जेनथेन गुवाहाटियाव ब्रान्सआव थांनो ओंखारदों बियो गावनि खुगाजों होनदों थाथों गुवाहाटियावनो एंगारहरगोन आं हिनजाव लाबोथ' आं बिनो आरोलाय जोंफोरबायदि धोनि मानसि गोनां न'खर मोजां मानसिनालाय सिख्लानिलाय मा आंखालहाय आरो आंनि फिसाज्लाफोरा हेन्डसाम नायनो मोजांखा दानो सोरबा सिख्लाया नुबानो फाग्लि जाखागोन नुनायाबो मोजां धोनिबो दंखायो थाखा फैसाबो दंखायो मानि आंखाल जोंहालाय आंनि फिसालानालाय बिहामजोफोरखौ खां सिख्ला नागिरथिंनो थै दरखार गैयालाय नागिरा आं दानो आखाइ फोलावसो मानसिफोरा आंनो बिहामजो जासिगोन जोंफोरबायदि खर'रपथि लाखपथि मानसिनो थै जोंफोरबायदि मानसिया बिहामजो नागिरथिङाहाय सोरबा होफैबा होफैगोन देनां दानो बेफोरखौ नागिरथ' आं सिख्लानि आंखाल मोनदों नामा बे बुहुमाव नै आंहा ओरैबायदि पावार दङ आंहा ओरैबायदि दोन दङ थुटकि बाजायबानो सिख्ला मोनगोन आंनि फिसाज्लाफोरनि थाखाय
नै नोङो रितुजों रायज्लायदों नामा? रायज्लायबावदों? रितुजों? गैया रायज्लायाखै, मानो? नङा आंलाय माथो सानदों आरो आबाया साख्रि मोननाय खबरखौ होबाय नामा नोङो रितुनो होननानै। गैया बिलाय अबाव बिलाय बेफोर खौरांखौ खोनाब्लाबो बिलाय एंबो उंबो गैया र' मा होनगोन बिलाय सैखाया नायनो हाखाया। खिन्थायाखै आं जेबो फन खालायाखै गोबावमानि जाबाय। गावआबो फन हराखै। गावआलाय फन हरखाया मायबा दाखालिफोर बै माबानि थाखायसो रनिनि थाखायसो हरदोंमोन। दालाय हरखायाखै। अ क'क्राझारावनो दं खोमा ना बिसोरो? औ बेयावनो दं खोमा। नोंलाय खेबसेबो थांला फिसाज्लाखौ नायनो? खाथियावनो थांनो होआबा आरो माबोरै मा होनना मा रायज्लायहैनो। गावसोरबोलाय नायनो बाखायो। उनाव माबा मोनसे जागोन बेफोरो। खोथाफोरखौ मोजाङै खिन्थानानै सावरायनो लुबैयो। नाथाय अबावथो आरो जाला बेफोरो। थेवबो बेबायदिनो सैया जाजाना थानोसै फिसाज्लाजों। आगोलनि समबो गैला माब्ला मा जायो फात्ता गैया। फिसाज्लाजों बेबायदिनो नायनो हायै जानानै थानोसै। बाथ्राफोरखौ मोजाङै फोरमायनानै सावरायनानै लानो हाया नोङो। खेबसे क'क्राझाराव थांनो हाया। बे रितुनि रायनायखौलाय मानो नांगौ? बुरखांबाय थानो गोसो गैलालाय आं बेफोरखौ। सैया नालाय सैयानो जाना थाथोंसै। इसोरा बेबायदिनो लुबैखादोंमोन खोमा। मा होनना बुजायहैनोदां मा होनना सावरायहैनो रनिनि गेजेराव रनिनि सिगाङाव। आंखौ नायनोनो बाखायोबा आरो मा होनना बुंबावनो। थेवबो थैजासिम बेबायदिनो थानोसै होमबा गोजान फिसाज्लाखौ सैया जाजानानै। जागोन र' मायबा मोनसे आंहाबो फोथायनाय दङ। इसोरा बेबायदि खालाया। सानसेबाबो लोगो मोनगोन मोजाङैनो। आबौ फैसा नांगौमोनलै एसे। फैसा? मोसौ खिजानाय नोंनाबा खालि फैसा। आंहाबा मा टेनसन जादों। नोंखौ ओरैनो थानो होदों सानदों नामा? आरे आबौ राजा सना थारमाने बिराद टेनसनाव दं आं राजा सना। रागा जोङा। होगोन। बेसेबां फैसा नांगौ नोंनो? नांगौ 2000सो हर। हरगोन आबौ हरगोन टेनसन लानाङा। नाथाय आं दा बिराद गिदिर खामानियाव दा माथा लागायगासिनो खर' लागायगासिनो आंहा सिखार खालायदों सानैसो मानसिनि। सिखार? मा सिखार? दङ न'खरसे फेमिलिनि सिखार खालायनो। वाव आबौ आंबो सिखार खालायगोन वाव। सिखारथ' खालायनो हागोन नाथाय नागिरना मोनाखै बिसोरखौ। आं दं ना आबौ आं दं मा टेनसन लादों सोरखौ सिखार खालायनांगौ। नागिर सिखार खालायगोन जोंफोरो राइफलजों गावगोन। राइफलजों गावगोन र'। दाखालिनि केसा मा जाखो? दाखालि न' सावहैनाया जोंफोरो केरासिन थुंग्राखौ नोङो सावबायना सावाखै? सावबाय। ग्रेट। नोंसोर गामियाव न' सावनायाथ' मामुलिसा क्राइम बेफोर जेबो नङामोन। न'खौ सावदोंमोन। एबार जोंफोर जायखौ सिखार खालायनो नागिरदों बिसोरखौ न'यै लाबै मानसि सानसि गासैखौबो सावजोबगोन लोगोसेयावनो। औ बिसोरनि थाखाय आं जेल जानांदों। बिसोरनि थाखाय आंनि फिसाज्लाया थैदों केन्सार जानानै जेलाव थानानै। मोनथिबाय? बिसोरखौ गारा आङो। बिसोरनि न'खरनि गासैखौबो सावनानै हांगार बानायजोबगोन आं। मोनथिबाय? बे खेबाव आंबो थैगोन बिसोरखौबो सावनानै हांगार बानायजोबगोन आङो। एबारो आगोलो थैनायखौ गियोमोन आं एबार गिखाया। बिसोरनि थाखाय आंनि फिसाज्ला आरो आंनि जिउआ धंस जाजोबदों। बिसोरखौ सावनानै हांगार बानायजोबगोन आं। गासैखौबो एखेलगे दिरुङाव खाजोबगोन। खानानै सावना होजोबगोन आं गासैखौबो साफा मानसि जयैनो। बिसोरनि साफा रादाय सुदेम आरो बे रितुखानिया बिसोरखौ नागिरगासिनो आं नागिरना मोनाखै। मोनखालिनो बिसोरखौ आङो फाथालाव हगारखागोन। बिसोरनि खानदानखौनो आङो बे हादरनिफ्राय बे बुहुमनिफ्राय गैया खालायजोबगोन आङो। फिसा फेनला जेसेबां दङ गासैखौबो बुथारजोबगोन आं। रावखौबो गारा। बिसोरखौ जेब्लासिम बुथारनो हाया आंबो थैया। हालासो आङो हाला मावो फाला।